हाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन हामग्लायनायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरनाय थाबाय बेजों लोगोसे बाजिगथि बर' थुनलाइ आफादनि जे जथुमा बे जथुमायावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय दिनै थामथि सान आरो बे थामथि सान एबा गेवलां सान बे गेवलां सानावहाय नोंथांमोन बयखौबो लोब लोब फैनो थाखाय फैगोन होननानै जों आसा बानायनाय थाबाय दिनै जि जोबथा सान बे जोबथा साना दान्दिसे समनि उनावनो जागायनो सानदों जोंहा दिनै थामथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै आनजाद सुरनाया जानो थांगासिनो दङ जोंहा मोनसे बेयो जोंनि जोबोद गोजोनथाव जोंहा बेवहाय खैना दरा बेखौ खालामनाय जादों जोंनि बर' हारिनि जे हारिमु बेयो जोंनि हारिमुनि नेमखान्थिजों बिथांमोना नैबे समावहाय खैना दराखौ बोरैहाय लांनाय जायो बेनि नुथायखौ नोंथांमोना नुदों बेवहाय आलारि बाथि लानानै बिथांमोनखौ बरायनाय बेखौ नुनो मोनदों नोंथांमोना आं नैबे समावहाय मोनथिनो नाजागोन जे दरा खैनानि मुङा मा आरो बबे जायगानिफ्राय फैदों बेखौ आङो नोंथांमोननि सेराव फोरमायनो नाजागोन आङो नैबे समावहाय सोंनो नाजागोन जे जोंहा खैनानि मुङा मा मुं आरो बबे जायगानिफ्राय फैदों बैनारनिफ्राय फैदों बिथांमोना धनस्रि बसुमतारी खैनानि मुङा बेयो रियेल हाबा नङा नाथाय बेखौ जोंनि हारिमुखौ जास्ट दिन्थिनो नाजादों बेजों लोगोसे आरो दङ जोंहा दरा बिथांनि मुंखौ सोरगोसोरां स्वर्गीयारि दरानि मुङा बिथांमोना जोबोद मोजाङै जोंनि हारिमुखौ दिन्थिनो नाजादों बेजों लोगोसे आरो गोबां जोंहा हारिमु दिन्थिनाय हाबाफारिया बे समाव जालांबाय थागोन नोंथांमोननोबो आङो दिन्थिलांनो नाजागोन जोंनि हारिमुवा बोरैहाय जोङो गोग्गाथाव बोरै समायना जोंनि हारिमुखौ जोङो मोनथिखागौ जोबोद रं बिरंजों दाजानाय नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ जोंहा हारिमुवारि हानजा सुरनाया दान्दिसे समनि उनावनो जागायगोन जोबोद गोग्गाथाव नोंथांमोना नायलांबाय था आरो बेजों लोगोसे जेसे हायो नोंथांमोना शेयार खालाम जोंनि हारिमुखौ बयनिबो सिगाङाव सिनायथि हो बेजों लोगोसे आरो गुबुन हारिनिफ्रायबो बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लादों आङो बिथांमोनखौ मोनथिनो नाजागोन जे बिथांमोना बबे जायगानिफ्राय फैदों बिथांमोना नैबे ओनसोलनिनो खैराबारि ओनसोलनिनो बिथांमोनाबो नैबे समाव बाहागो लादों थेंक इउ स' माच बिथांमोननिसिम नैबे जोंनि जे हारिमु बा हानजा सुरनाय बे हानजा सुरनायाव बाहागो लानायनि थाखाय आरो गुबुन गुबुन हारिमुनि नोंथांमोन नैबे समाव जोंहा जाफुंसार मोनसे हाबाफारि जोंहा नैबे समावहाय बाजिगथि बर' थुनलाइ आफादनि जे जथुमानि जोबथा सान बे जोबथा साननि गिबि हाबाफारि हारिमुवारि हानजा सुरनाय बे हानजा सुरनाय हाबाफारिया नैबे समावहाय जागायजेनबाय नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ जे जोंहा हानजा सुरनाया जागायजेनबाय जोंहा गोबां आलादा हारि माहारिनिफ्राय जोङो बाहागो लादों हारिमुवारि हानजा सुरनायावहाय नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ जोंहा हानजा सुरनाय हाबाफारि नैबे समावहाय नोंथांमोना नुदों नैबे हालामनिनो मोनसे कलेज ब्रिलियान्ट कलेज आथिखालाव नैबे हालामाव जोबोद मुंदांखा मुं लादों बिथांमोना नैबे समावहाय बिथांमोना हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों आङो नैबे समावहाय मोनथिनो नागिरो जे बिथांमोननि जे फरायसालिनि जे फरायसुला सासे बेनिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जे बेवहाय बोरैहाय नांदों बिथांमोना बाहागो लानानै जोबोद मोजां नांदों जोंनि खैराबारियाव 59तम बर' साहित्य सभा जानो थांबाय दा जों ब्रिलियन्ट कलेजनिफ्राय खैराबारिनि बिथांमोना ब्रिलियान्ट कलेजनिफ्राय फैदों बिथांमोना आथिखालाव नैबे खैराबारि हालामावहाय गोबां मुं लाखिदों बिथांमोना आसा खालामो इयुनावहायबो बिथांमोना गोबां मुं लाखिगोन होननानै जों आसा फारियो बिथांमोना गोबां फरायसुलिया बेवहाय बाहागो लादों जोबोद गोग्गाथाव आरो लोगोसे रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम जय बर' हारिनि जों सोलोंगोन बिमानि राव जों फरायगोन बिमानि राव जों फरायगोन बिमानि राव
नैबे समावहाय लोगोसे जोङो नुनो मोनदों जोंनि जे बर' हारिनि जे बर' सुबुं बर' हौवाफोर बिथांमोना आबादारि बिथांमोना बोरैहाय खस्थ' खालामो बोरैहाय हालेवनो थाङो बोरैहाय ना सारनो थाङो बेनि नुथायखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिदों स' जोबोद गोग्गाथाव लोगोसे रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिमबो नैबे समावहाय जोंनि बर'नि जे हारिमु बे हारिमुखौ दिन्थिनो नाजानायनि थाखाय स' साबायखर बेजों लोगोसे बेयावहायबो गोबां हारि माहारिनिफ्राय बाहागो लादों बेनि गेजेराव बिथांमोनाबो मोनसे स' बिथांमोना नैबे समाव बाहागो लादों जोबोर मेहेरगोनां खालामदों बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै स' रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिमबो बेजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिगोन जे जोंनि जे हारिमुआरि हानजा सुरनाया जोबोद मेहेरगोनाङै सोलिगासिनो दङ आरो बोरैहाय सोलिगासिनो दङ बेखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिलांबाय थागोन आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोनाबो नायलांबाय थागोन आरो जायफोर बिथांमोना बाहागो लायाखै नैबे समावहाय नोंथांमोना बाहागो लानो हागोन स' बेखौ आङो आसा फारियो आङो नैबे समावहाय मोनथिनो लुबैगोन जे मादैमोनजों आङो नैबे समावहाय मादैमोनजों दं मादैमोना नैबे समावहाय ना गुरनो थांदों लोगोसे आबै दं आबैया ओंखाम हैनो थांदों साहा हैनो थांदों स' आं नैबे समाव मोनथिनो लुबैगोन जे मादैनिसिम जे मादैया नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै बोरैहाय नांदों मोजां नांदों लोगोसे बे बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जे खुंथाय बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो जोंनि दा नैबे मा होनो मोजांखौनो नांदों जोंनि दा बर' साहित्य सभाया जेनेबा जोंनि नै खैराबारियाव दासो नै फार्स्ट जानायलाय जों मोजां नांदों आरो लानो थाखाय गाहाम मोननांदों आरो जोबोद बेवहाय बाहागो लागिरि बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों दिनै गिबि खेब बर' थुनलाइ आफादनि जि जथुमा बे जथुमाया गिबि खेबनि थाखाय नैबे बोसोरावहाय जादोंमोन स' बिथांमोना नैबे समावहाय जोबोद गोजोननाय मोनदों होननानै आंनो फोरमायदों बिथांमोना स' जोबोद साबायखर बिथांनिसिम जोंहा हानजा सरगिरि बिथांमोननि थाखाय दैनि बेबस्था खालामना होनाय जादों नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ जे नैबे समावहाय दैनि बेबस्थाखौ बिथांमोना खालामना होनाय जादों स' जोबोद गाजा गोमजायै सोलिदों जोंनि जे बाजिगुथि बर' थुनलाइ आफादनि जे जथुमा बे जथुमाया जोबोद गाजा गोमजायै सोलिगासिनो दं आरो बेहाय गासै बेबस्थाखौ बेहाय खालामना जादों सुजुग सुबिदाखौ नायनानै बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि रावा बर' राव गेवसासिन बर' राव